बिसोर जेब्लायबो बेबादिनोखा। क'क्राझार जिल्लानि कसुगाव मैनागुरिनि एसबि भिडिअ प्रेजेन्टनि बेनाराव ओंखारनो गोनां सुबर्ण बसुमतारिनि लिरनाय आरो दिथा होनाय जोर मुंनि सावथुनखौ बोहैथि दाननि गेजेरावनो रिलिज होनाय जासिगोन। नों खोन्थागोन नामा? जोर मुंनि बे गोदान सावथुना रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनगोन होनना मिजिं खालामदों सावथुननि दिथागिरि सुबर्ण बसुमतारिया। सावथुनाव फाव खालामदों फारियै सुबर्ण बसुमतारि, फैलाव नार्जारि, भाग्यबति मुसाहारि आरो सालबेसन नार्जारिया। बिसोर जेब्लायबो बेबादिनोखा। बिसोरखौ मानो गिनानै खारदों? बिसोरनिफ्राय बासायनोब्ला बोलो लानानैसो बुलायनांगौ। मा नों खोन्थागोन नामा? आंनि बे खर'नि ब्रेना सर्ट जानायनि सिगां नोंसोर बेनिफ्राय ओंखारलां। नों नोंनि रागाखौ एसे हमथानो नाजादो, मानोना नोंनि बे रागायानो नोंनि जिउआव गोबां गिदिर गिदिर खहा लाबोनो थांगासिनो दङ। बिजय, आंबो दिनैसिम रावखौबो मोजां मोनफेराखै। दानसोरां हरनि अखाफोर गावदांनो आंनि गोसो अख्रांनि। जोंना सोंदोना सोरखौबा गोसोनो रोंबाय नामा? औ आदा, गोसथोदोंबो गोसथोदों खनसेनो। एबाराव जोङो रां बिनाय गैयालासिनो खामानिखौ मावगोन। सोरजों बुजा हरखो? मा बुजादों? सार, आं दाबो मानसि बुथारनायखौ लाइभ नुफेराखैलै। लाइभ नायनो आं बिसोरजों थांफानोसै नामा सार? मोजां मोननाया माबायदि बेखौ आं फोरोंगोन। दिनै मोजां मोननो रोङैखौनो मोजां मोनो फोरोंनानै आंनि बिबोनांखौसो गोदाव सोराव खालामबाय। अब्ला बिदि रागा खरा मानसिजों माबोरै संसार जाहैनो? बेनो नोंनि रागा जोङा होननाया? सोमदोन, नोंजों आंजों माब्लाबाबो गोरोबनो हानाय नङा। मानोना बे जोनोमाव सोमदोन आरो बिबारजों रासियानो मिलाया। गोसोखांफ्लांबायसो थायो माबा बेनि अननायखौ, बिखायाव जोरसो हाबना थाबाय नामा बाजै? गरम बेड निउस। मा हरखाब दिल्ली? बेड निउस। आंनि हाबा जानायाव सोरनिबा जिउ खहा जानायखौ आं लुबैया आयै। माथो मानसिफोरखौलाय जिबौ फिथिगम बादि देवखाखरफोर बादि बिस गोनां नुथारोलाय। सोमदोना माथो हस्पिटालाव हुस फैफिनबायनो। दिनै सोमदोननि रागायानो आंखौ गोसो सोलायहोबाय। बेयो बिबार। सोर बिबार? मा बिबार? गलाब बिबार ना जबा बिबार? आंनि जानो गोनां हिनजाव। जोंनि हाबा जागोना बारा गोबाव गैला।